मा साहस लाना फैखो नोङो बिसिबा हिम्मत नांगौ होननानै लिरदेरना ओइ बाबु नोंनि हिनजावा जोंजों खेबथाम खेबनै मिथिं लेंजानानै फैजानाय मानसि बेनि मबाइल रायलायबाय थानायाव सानसेखालि जोङो सेंग्राफोरजों साबदो जोंनो थाफाबाय थानानै बेखौ न'आव बुजायदों ओइ गलासि जोंनि बाथ्राखौ मानिनाय नोङो साला मानिनाय नोङो जोंखौ जों फैनाय लोगो लोगो मानो रायहरफिननाय नोंला हा बै मन्थुनि हिनजावजों मा लोगो जानानै राय बे गामियाव ओमफ्राय आरो नोङो दा फोरोंनो फैदों सोरनिबा बिहामजोखौ सोरनिबा फिसाजोखौ फोरोंनो फैदों नों साला नों फोरोंनो फैदों आच्छा रायजोफोर र' आङो लावदुमनाव फंनैसो सोंनि नोंनि दामखौ हरखादो बारा गोबाव सम नोंनि मतामतखौ